Hi there, welcome back to my channel. 2025 ni Civil Services Examinations. UPSC jing khungjanai be examination ni final result, final selection. Maya declare jading. 6 March 2026 declare jading. Final result day. Prelim ever main result. Final selection result. Question as I think जोंनि बर'फोरनिफ्राय साबेसे केन्डिडेटफोरा सेलेक्शन जाखो गाज्रि दामोन दे दुखुनांथाव बाथ्रा सासेबो सेलेक्ट जायाखै no one is selected this year थांनाय बोसोरावबो सासेबो सेलेक्ट जायाखै दे आं मिथिनाय बादिब्ला देग्लायबो आं मिथिनाय बादिब्ला रावबो सेलेक्ट जायाखै आं फुल रिजाल्टखौनो नायदों रिजाल्ट शीटखौ डाउनलोड खालामनानै आं नायदों लिस्ट आं साबेसे नुवाखै सासेबो बर'फोरनो पास जायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो टटेल सीटआ दंमोन 958 बिग नाम्बार बेनि गेजेराव ST शेड्यूल्ड ट्राइबफोरनि सीटआ जाहैदों 73 सीट्स बेखौ आरो बेखेवसारनानै नायोबा नुगोन IAS आव 13 सीट दङ IFS आव दङ 4 सीट्स IPS आव दङ 11 सीट्स आरो सेंट्रल सर्विस ग्रुपआव A ग्रुप सेंट्रल सर्विसेसनि A ग्रुपआव दङ 34 सीट्स ग्रुप B सर्विसेसआव दङ 11 सीट्स जोंनि बर'फ्रा रावबो मोनाखै 0 out of 73 दुखुनांथाव बाथ्रा Now आसामनिफ्राय साबसे सेलेक्ट जादों 4 candidates got selected from Assam rank number 183 rank number 303 570 आरो rank number 777 साब्रै candidates select जानाय very good news मणिपुरनिफ्राय 6 candidates select जानाय दे 6 candidates rank number 134 652 800 824 868 आरो 903 now very small state Sikkim निफ्राय साबसे 1 rank number 893 बे जाबाय गोजोनथाव खौरां जोंनि बड'लेण्डनिफ्राय 0 दा ओंखायनो आं बुंनो सानदों जोंहा ST रिजार्वेशन दङ बेखौ लानानै जों गोग्गानाय मोनो नङासै It's a very good opportunity for us नाथाय हादोरनि बयनिख्रुइ देरसिन एग्जामिनेशनाव जोङो फेल जाबाय करेक्ट we have failed as a community जोङो दिनै fully failed टप एग्जामिनेशनावनो जोंहा साबसेबो गैया पास जाया साननो गोनां बाथ्रा दे बेयो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जों साननांगोन नाजाबावनांगोन दे मोजाङै नाजाथारनांगोन दिनै जों मणिपुरनिफ्राय सोलोंनांगोन सिक्किमनिफ्राय सोलोंनांगोन बिसोरो फिसा हादोर स्मल स्टेट्स होमबाबो बिथांमोना जायगा लानो हादों जोंनि बर'फ्रा जायगा लानो हायाखै जोङो मोजाङै बेफोर फिसा स्टेटनिफ्राय सोलोंनांगोन दे होमबासो जोङो जौगानो हागोन जों बयबो मिथिगौ I hope in the coming years फैगौ बोसोरफ्राव आं मिजिंथियो जोंनि बर'फ्राबो कान्ट्रिनि बयनिख्रुइ देरसिन एग्जामिनेशनाव मोजाङै पास खालामगोन सेलेक्शन जानो हागोन This is my wish All right दिनै एसेनोसै I'll see you again in the next video until then take care bye नोंथाङा कमेन्टखौ लिरनो दाबावदे